जेरावबोथ' ओंखारनो मोनथ'खाला मेहेर होमबाबो न'आव मा खालामना थाबाय थानो आंलाय फाग्लि गोसो सोलिगासिनो माथो आरामसे बेखौनो नायनोसै आङो बारा टेनसन लाजायालै जेखियानो जाया मानो बिन्दासो थानांगौना मालाथो हामबावगोनब्रा हाथरखिखौ नायनांगौना आरे जुदि आं थैनानै थाङोमोनबा हाथरखिखौ नुनाया नङामोन माथो जाला आलुनि थाखायनो आंनि लाभ स्ट'रियासो जागायनायनि सिगांनो जोबसिगौमोन ना मा जागौमोन होमबाना मालाय आंहा दाबो गोसोथोनांगौ दंबावो बेखौ प्रप'ज खालामनांगौ दंबावो ना ओमफ्राय बेबो आंखौ लाभ इउ होनखागोन ना बुंखानायखा हाथरखि मोनाबाबो नोंखौ खावनानैबाबो लाबोगोन आं बोनानैबाबो लाबोगोन जेरैखि जायाबाबो लाबोगोन माने लाबोगोन आफ्रा जाय थैदोंना बेनो खुसिया एसे बायनो हागोनलै आङो ना खुसियाखौनो गिफ्ट हैगोन आङो र' बेनाबो माखासे थैया आंनाव फैजोब्बायना बेखायनो आरोलै मालाथो फन दांनो मोनबावगोनब्रा दे मामि नों आरो दुखु जानो नांला आरो माबा मोनसे लामा ओंखारखागोन दे आयै आमची आफाया नोंनि आफाखौ जेबो साननो नाङा नोङो आं दङ ना नोंनि आइयानो आं न'आव थांथ'नांसिगोन आइ नोमादैयाबो आरो न'आव फैबाय दा मोजाङै हामजोबाखै आइयाबो हारसिं जायोना आंसो नायगौमोन आयै मादैमोनखौ आगैमोनखौ दे जायखिजाया फ्रि सम मोनब्लानो आङो भिडिअ कल खालामना हरगोन दे आइ जों नोंनि फारसे जाथायखौबो खोन्थाथ'वाखै दाबो नङाबा आरो सोरिया मिथिब्लाथ' फैखाथारगोन बियो ओमफ्राय नोङो मोजाङै फ्रि लाखि मिथिबाय माइन्डखौ बिदि जानला मोनला सानबाय थानो नाङा जागोन आयै आरोथ' नोंनि लोगोआ बेसेबांबा मोजां गथ'आलाय नोंखौ बेसेबांबा सिन्था खालामो बे बाबु गैयामोनब्लाथ' आरो नों मा जानानै थागौमोन दिनै आं सरि आयै आंखौ निमाहा होदो थाथ'वाय होमबा बे जिउआबो माबा मोनसे जिउ जायोना नोंसोरथ' आंजों बयबो दङ मिथिगौ नाथाय अब्लाबो आयै आं माबोरै बुजायबावनो आंनि गोसोनि खोथाखौ जिउ थानानैबो थैनाय बायदिसो मोनबाय आङो जेराव थानानैथ' दङ नाथाय गोजोन खुसियानो गैया ओइ पापि गुन्दा हादामि आलु नोंखौ मा खालामनानै जागोन आङो हा नोंखौ दिन मोनबा हाफ्लेजोबगोन आङो बिदिसो गोसो जाबाय मिथिबायना दाबायदियाव नों खाथियाव फैबाथाय नाथ' नों थागोन नाथ' आं थागोन मालायनि लाइफखौ जानानै होग्रासो नोङो हिनजाव मोननो रोङि बालन्दा नोंजोंथ' आं रायलायफेरानोमोन आरो आंखौ बायदिसिना बेफोरबायदि शेयार खालामदों गवा नों महापापि बालन्दा बेबायदि बालन्दा जानानै थैबा हामगौ एम्फौ लानानै थैबा हामगौ नोंनि खाफालाव सासेबो हिनजाव मोननो रोङाबा हामथारगौ आंथ' आंनि जिउखौनो होगोन अब्लाबो नोंनि जाया आङो आयु नैहाय नै जामायसो नायनाय आबै इलिसासो नङा होनदा बियो नंनायाथ' नंगौ र' ओमफ्राय बे फट'फोरा माबोरै बिदि हाबाब बोरै बिदि जानो मोनखो होमबा अब्ला बेथ' मोजां जायासै जामायसो आयै बेथ' माथो भाइरेलसो जाबाय खोमा दानाबा बिदिबा मा जाबावगोन आइ बिदिबाथ' सारा दुनियानो नुजोबो आयु बिदिबा इनि बिहामजोआलाय हजोंहाय दानिजोंसो थांदों नामा दाथ' न'नि थासारिनि एसेबो मोजां नङाहाय आरो जेरै बिहामजोआ मोनथिनांगौबाथ' नाङा जामायसो आइनो खिन्थाथ'नो नाङा जेबो गावनो दासो इमान गिदिर माबानिफ्राय फैदों खैफोदनिफ्राय औ बेखौनो मोजां जागोन बायदि मोनबाय आंबो दे होमबालाय बोरै बिदि जानो मोनखो सोर खालामखो ओमफ्राय बे सेंग्रायानोथ'हाय बै खनसे दावराव जानाया हाबाब अब्लाथ' बिदिनो खामानि जाथारगोन बिदिब्लाथ' नानिया दा माबोरै दंथाय दाथ' गावबो मिथिबायानो जानांगौ दा जोंबो नै दा थांनो बोरै दिनै न'आवबो नै जेरै बिहामजोबो दिनैसो लाबोदों आरे बा न'आव दिनैसो फैनायखौनो आङो जि गोबाव थाना फैनाय बायदि मोनखाबाय दा ओमफ्राय नोंखौ मोजां नुफिननानै दासो मोजां मोनबायलै जुदि माबोरैथो बेबायदि जानो मोननाय जुदि बेसेबांबा टेनसन जादोंमोनलै खोनानानै गोसोआनो एसेबो थानो हायाखै आंना ओमफ्राय नों फैथारबायबो न' फैयाबा माथो बिदि जायो नामा सोरबा हा गुलिगाव जालायनायनो मोजाङै थानो खिन्थाखादोंमोन आं नोंखौ मानो बिदि जानो मोननाय नङा इसान माने जाथायानो बेबायदि जाबायबा माथो होनबावनो आरो बिदि जागोन होननानै सोरथो मिथिगौमोन दा आरो दे जेबो नंलानो नों जेबो मोनाबाबो आंथ' मोना आरोथ' नोंसोरखौ ओंखाम गोरलैयावसो जानो लिंहरनो सानदोंमोन जमानो जोंहा आरो बिदिसो फैनांबाय नानि हा आब' फैदो मानोथो बिदि थाबाय थागोन नोंसोरलाय जमानो गावसोरल'
नोंसोर सानैजों रायलायथ'ना आब'? जोंबो नै आइमोनजों रायलायदों आंहा। दे बिहामजो रायलायथ'दोसै। जिराय फैदो आयै नोंसोरबो। जिलि एसे जाग्रा लोंग्राफोर जगार खालामना लाबोदो। हनै जुरियाबो दासो सफैनाय ना, आइमोनजों एसे हेल्प खालामदो। दे नांलाया दे सान, न'आवलाय आरो माथो। जागोन दे, जेबो सिन्था खालामनाङा, जों दंखायोना। दाथ' जावैसोखौ आंहा जि नायनो लुगैबाय थाखादोंमोन, ओमफ्रायो मोजां सम लानानै लिंहरनो साननाया गैया। औहाय हामाथो खालामबावनो, साननायफ्रानो फेलेंसो। जोंनि थाखायनो बेफोरबायदि जाबाय आयै, आइ एम रियेलि सरि। आयौ नङा बिहामजो। आरो बे जाय बिदि खालामदों बेखौलाय हमनो मोनगोना मोनाखै दाबो? गैया, हमनो मोनाखै मानसिखौ, आरो खारबायसो बायदि मोनदों आङो। बेलाय खारखासिगोनखा, दाइजे मावनानै लाबाय। नाथाय र' एसे हामग्रो हो आंखौ, ओमफ्राय गवा नोङो, आलु। बेबायदि मानसिखौ एकदम फासिसो होनांगौलै, मालायनि जिउ लानो नागिरग्रा। बेल' नङा, जोंनि आबै इलिसाखौबो बदनाम बदसि खालामनाया बेनोमोन। दानस'नांगौहाय बिदि मानसिखौ, एखेबारेनो। औ जुदि आंनि आब'आ माबा मोनसे जायोमोनब्ला मा जागौमोन? ओमफ्राय आयै, माथो इमिखौ नुवाखै आङो? बहा थांदों बियो? ओमफ्रायो बिहामजो, माबा हजों आबै इलिसाजोंसो थांदों नामाथाय? आंबो माने लोगो मोनासै मानसिखौ हस्पिटालावबो। होमबालाय हजोंनो थांदोंदां। दा बेसेसोआव सफैबावगोनबा सोराङा? फिसालाखौथ' दोनलांबाय र', आरो गावनो सुखुनायसो नंला बियो। आंबोथ' हास्थायदोंमोन आरोलै, जोंहा मेहेर बाबाया बेहायनो थाथो साननानै। दा आरो बिमायाबो लांथारबायबा माथो खालामनो हाबावनो। दे जल्दिसो थाबैनो मोजां जानानै फैदो दे सना, नेनानै थागोन नोंखौ। मायामोननावबो थाङिया सोराङा गोबावानो जाबायमोन। दा नै फिसालाखौ आरो दोनलांनांगौ जालायबायना। दे माया, नोंनि साननाय बायदिनो जाबाय दे, मेहेर बाबाखौ लाबोबाय ना न'आव? न'आव फैयाबालाय नोंसिनावलाय बेसेथो थाबाय थानांगौ? जायखिजाया दे, मुलिफोराल' मोजां जाहो, डक्टर थिननाय बायदि खालामबानो जाबाय। दे जागोन दे, आंहा आंनि फिसालाखौ बोरै नायनांगौ मिन्थिखागौ आङो। मोजां दे, जोथोन लाखिबानो जाबाय मोजाङैनो। नोंनिफ्रायथ' बांसिन लाखिगोन आङो। देलै जागोन दे, आंथ' रोंखायानो जाहैबाय। औ नङाबालाय बिदि खथ'नायानो जानाय नङामोन माथो। दे जाथोंसै दे, आंनि दाय जाथोंसै। मोनसे लास्ट खोथा खोन्थालांबावनोसै आङो। आबा मेहेरनो फनखौ एखेबारे दाहोमाया, बुजिबाय? मानोबा? जोंहा नानि लिसाया फट' भाइरेल जादोंना। मा होनखो? मेहेरा नुबाथाय दानो थांनोसो नागिरगोन। होथ'नाङा फनखौ, देखायनोबो नाङा, होनबो नाङा, बुंनोबो नाङा। प्लिज आंनि बे खोथाखौ मानि नोङो, बाय। आबा मेहेरखौ मोजां नायबानो जाबाय। सम मोनबा फैगोन आं। आरे ओमफ्राय सोरा आरे थांबायसो। ओरैनोथ' आंहा जेबो प्रब्लेम गैया, नोंसोर मा जायो मा जाया। नाथाय आंनि मेहेरा मोनथिब्लाथ' दानो ओंखारलांगोनबो, जाय बिनि थाखाय मोजां नङा दा। बे सोरांखौलाय न'आव माथो फैबावदोंलाय आब'? दे जेबो नङा दे, दाथ' थांबायानो मानसियानो, ओरैनो फिसालाबो दोनफैनायानो। अब्लाबो सिस्टार, नोंसिनाबो मोजां सम फैसिगोन र'। माने? मोनसे फिसा खामानिल'सै, ओमफ्रायथ' गासिबो थिग जाजोबसिगोन, आरो नोंसोरनि बाहागोखौ नोंसोर गासिबो मोनफिनजोबगोन। मा बुंलाबायदों नोंलाय आगै? गासिबो रेडि खालामखाजोब्बाय सिस्टार, मिन्थिबाय? उनाव खोन्थानोसै आङो। दे आंथ' आरो नै आबाजोंनो बेस्थ' जानानै थासै। दाबो मोजां हामजोबाखैना गथ'आ, मा खालामो खालाम दे। आंथ' बुजियासैनो नों मा बुंलाबायखोथाय? बास सोरां बास, जि दुखु नांगौ होखाबायनो आंनि मामायखौ। नोंनि थाखाय बिराद गाबबाय आंनि सिस्टारा। नोंनि थाखायनो आंनि मामायाबो बिफानि अननायखौ मोनासै। नोंथ' बिराद आजादि थाबाय नङासै, दासिमबो आजादि। एथ' बिदि खालामनानैबो, आंनि सिस्टारखौ दुखु होनानैबो बिराद गोजोनै दं नोङो। आं आरो बेबायदि सहायनानै थाबाय थानो हाया। दिनै बिफायाबो थाबा मोजांसिन नुबावगौमोन ना आंनि आइजों। मा जाखो? माबाफोर नांगौमोन? नङा, जेबो नाङालै आयै। नै आबौ, दासो नों न'आव फैनायखाय गोसोफ्रा मोजां मोनबायहाय। औ हा नङाबा माथो आयै, बेनोथ' आइ। आरोथ' गावहा लिंहरबाबो फैखायामोन, न'आवनो फैनो बावगारबायसोमोन। नङालै आबै, मेहेरा सोरबा बावगारलाबायो नामा जानला मानलानो। जायालै आबै नोंजोंबो। आंलाय नोंसोरजों दंखायोना जेब्लायबो, माथो जाखो होमबालाय? अब्लाबोथ' नोङो जोंनिफ्राय गोजानावसोमोन ना। बे नोमफाजोंसो थाहैबाय थाबाय नोङो, न'खौ गारनानैनो। माथो जाखो? माथो जाखो मम, माथो जाखो थांनाया? गोसोसोलै, जेरावखि थाया मिथिबाय। बेखौबो गारनो हाया, बेखौबो गारनो हायाब्रा आं आयै, बुजिबायना? माने मोननैजोंबो कानेक्सन दंना, ओरैबायदिनो। बेखायनो बिथिंबो बिथिंबो। ओमफ्राय मबाइल नांसिगौमोनलै आंनो।
आंनि फना लाबोदोलै आयै फनाथ' बिदि बरिं थाबाय थानो हायालै आङो फन सेराबा लाबो आयै फनाथ' गाज्रि जानानैसो दंना आदा गाज्रि जानानै दङ औ आरो डक्टराबो बादा होखादों नालाय दाथ' आं फाहामनोसो बानायनोसो हरदों होमबा नोंनिखौनो हरथ'दोलै नांथ'आ दे बेफोरखौ दानो लाथ'नाङा माथो जाबावनांगौ जाखो होमबालाय दे थाथ' कफि बानायनानै लाबोनि आङो नोमाया थिगखौनो बुंदों आबौ दानो फन सेरथ'नाङा नोङो ओइ बिदि जायो नामा आबै नोंनि मोजांनि थाखायसो ना आबौ दे जेबो साननाङा एसे साननैसो थाथ'बानो जाबाय आरो हजोंलाय नोंखौलाय माबायदिथो माबायोमोन बिसोरलाय जों नोम्फानि न'खरा मोजां रायलायोमोन गासैबो हजोंहाय ना आबै आरो बे नोंनि सासेया नोम्फानिया माबायदि रायलायोमोन बेलाय जुरि ममनिसो खोथा बुंदों नङा होमबा नों आबै औ माबाफोरथ' बुङामोन ना नोंखौ जेबो आबौ मोजांलै आबै रायलायना मोजाङैनो बारा बिसास मोननो नाङाहां गुबुनखौ आबौ नङालै आबै जुरि ममा गाज्रिद्राय नङालै आबै बुंनो थाङोब्लाथ' आंनि जिउखौ सेभसो खालामदों बियो आइ डन्ट नो आबै माने आंबो थानाया थाबायना ओमफ्राय बिदिथ' जेबो गाज्रि नुवाखै आं दाथ' आंबो मा होनबावनो दे थाथ' होनबा आबौ आंलाय सानदोंमोन नोमायाथ' दा बेजों गैलानोबा फाथैलायखौनो बिसि साथोंसै नामा एबारहाय होनलाबायदों नोंलाय बेखौलाय आबै बे गुबुनजों संसार जाखाथारनाय मानसियालाय बोरैथो बेजोंबो जानो हाबावनोसै आंनि आफासैना सोराङा आबै मानो बिदि बुंदों नोङो नोम्फायाथ' नोम्फा दङ अब्लाबोथ' ना नोंसोरजोंथ' थायाना आबौ माथो जाखो थायाबालाय आंथ' थाहैयोना नङाबा बे जोंखौ बावगोन ना आबै बावनाय बावैखौलाय आं माथो बुंनो रोंबावनो आबौ नोमानाथ' जिउआ ओरैनो बेबायदिनो थांखाबायानो आबैयानोथ' मानो बिदि बुंनांगौ जाखो फाथैलाय बिसिबाथ' जोंजों जेबो सोमोन्दो थानाय नङाना बेहा ओमफ्रायथ' आंखौबो बावगोन ना बे आंनि आइखौबो बावगोन दा ओमफ्राय आंनिफ्राय गोजान जालांगोन ना मेहेरा गोजान जायाना सोरांनि इलिसासिसोमोनथ' रायलायनायानो जायासै आङो दाथ' आं थांनोबो हाथ'लाना ओमफ्रायथ' मोजां दंखायो खोमालै जेबो प्रब्लेम खोनाखायाखै माथो थाबैनो फैगोन दे आं सिस नोंखौबो लोगो हमगोन आरोथ' आंनि हाथरखि सनाखौबो दाथ' आं न'आवनो दंलै दंनायालाय होमबाबो मानोबा गोसोआ मोजांखौनो मोनाखैलै बिफामोनाव थाब्ला आलदा फिलिंस फैयो माथो दाना हे इसोर हा गासैबो थाबैनो मोजां फैथारथोंसैहाय आयै आबा ओमफ्राय हारसिंलाय माथो खालामबाय थाखो नोंलाय मा खालामबावनो आबा ओजों आबै इलिसाखौबो नुबाय आंबो दा हजोंहायबो थांनांगौमोन आबै इलिसाजों एसे नुजाहैनांगौमोन दा ओमफ्राय दाबा मारै थांबावनो आङो बेनोथ'लै आयै माने आंहाबो नै जुरिखौ गारांथावजा माथावा जाबायना बिहामजोआलाय ओमफ्राय सिखारथ'वाखै दा मुलि जाना उन्दुफिनबाय खोमालै दे थाथो दे जेबो खामानि मावथ'होआबानो जाबाय लिसा मामिखौथ' मैया उन्दुनोबो सुखुवासैना आंबो नङा मा जालांथारखो होनबा आबा दिनै माथो बुंनो रोंबावनो आं दिनै आयै फारसेनिफ्रायनो गासिबो बिदि जालांजोब्बायबा दाथ' जोंहा आबै फिसौआ मा जानांगौ फालाय बिनि जिउआवथ' गोबां बायदिसिना जेंना सोमजिसिगोन ना साननायाथ' सानदोंलै आयै नाथाय आरो जोंहा इलिसा नानिखौबोथ' जेबो दाय होनो हायाना जोंथ' सापर्टसो खालामनांगोन ना बेखौ नों थांनानै फैमारदो नामा आयै एसे मोजां मोनगोन दां गथ'आ जुरिनोबा आरो खिन्थाथ' जायाना दानो बिदिनो खालामसैहां आबा ओरैनो गोसोफोरा आंनाबो मोजां मोनखाथाराखै नाथाय एबारथ' मोजां मोनसिगोन ना जों जे फैबायना गुमै आयौ मा साहा आरामसे लोंदों नङा होमबा राजा नों बेयाव आं बेयाव वाह दिनैलाय माथो बेरेफुंजानो फैखोलै नोंनो बेवहाय मोनसे गुड निउससो होनो फैदों आङो मोनथिबायना गुमै आयौ हामा गुड निउस बेलाय जानोबा आयै खोनासंग्रोनोसै मा गुड निउस बुङो दे बुंलाय माथोमोन सरि दे जिरायग्रोदो बावदोंसो आंना एबारथ' आं जिरायखासिगोन आरो नों थांनांसिगोन गुमै उखिल बाबु ओरै फै नों बहा थिनहरलायबाय नामा नङा दिनै आब'आथ' थिनहराखै नाथाय आब'नि थाखायनो फैदों आङो मेन खोथाखौनो डाइरेक्ट फैनोसै आङो दा बे नोंसिनि न'आ दंनाय मानि नोंसिनि जेसेबांखि धोन सम्पति बिजनेसानो होन जायखि अफिसानो होन आरो गासैबो हा हु न' गारि गुरा मिन्थिबायना दा बियो आब'नि नामाव जोबसै मा होनदों नों बेखौ आयौ बेनो नंगौ जानला मानला बुंफैलाबायखोसो बेलाय फैनानैलाय फोथायनाय मोनाखैबा नायनोबा लोगोसे आरो नै उखिल बाबुखौबो लाबोखादों आङो नैबेहाय लिरखानाय दङ जे नोंसोरनो गासैबो नोंसिनि धोन सम्पति गासैबो आंनि आब'नि नामाव खालामजोब्बाय बेथ' जानो हाया आंथ' बिदि मालाबाबो खालामाखै
जाबाय बिदि जानला मोनलानो हा बेबायदिनो जागोन ना बाथ्रा मोनाखै बेफोरबायदि बुंफैनो बुंलाबायबानो जोंखि मानिगोन आंखौ जानला मोनला खायदा होनो आंनि न'आवनो फैनानै बेबायदि बुंफैनो नोङो नाथाय दाथ' बे नोंनि नंलाना आरो बेखौ आं बुङाखै बेखौ ल'आसो बुंदों नोंसोरनोथ' गासैबो आब'नि नामाव खालामना होजोबखाबाय उखिल बाबु बुंना हो र' मा बुंनो नोंलाय जेबो नङा बेफोरो नंखायसो औ जोंथ' बेफोरबायदि मालाबाबो खालामाखैहाय नाथाय नैबेहाय गासैबो रोखा रोखायैनो लिरनाय दङ गासैबो धोन सम्पति जेसेबांनाखि दङ हा हु बारि बागान अफिस न' बां गासैबो बिहामजो उन्दैनि नामाव गासैबो लिरनाय दंजोबो बेवहाय आरो बेवहायथ' नोंथांमोननि गासैनिबो साइन दंखाजोबो मालाथो साइन खालामाब्रा आंलाय आयु आंबोथ' खालामथाराखैमोन हायाबा माबोरै जानो हाथावगौ बियो दाथ' फोथायबायना गुमै नोंसोर बे न'निफ्राय थाबैनो थांनो हासिगोन आं उनाव फैफिनगोन साननैसोनि उनाव नोंसोर थानायनि बेबस्थाखौ खालामना लादो बे न'आवथ' नोंसोर थानो मोननाय नंला मा बुंलाबायखो बिसोरलाय मिस्टार सोरां बसुमतारी नोंथां दंनाय मानि गासैबो नोंथांनि बिसि उन्दैनि मुङाव जाजोब्बाय नोंथांमोना जुदि फोथायाखैबा नैबेहायबो लिरनाय दंखाजोबो नायनो हागोन मा बुंलाबायखो बिलाय आयु जोंनि न'आ जों थानो मोनला आबा नाथाय बे मारै जानो हाथावगौ बेहाय माने आंनि आदानि आफानि नोंनि गासैनिबो साइन दंजोबोलै आयै नाथाय बे माबोरै जाखो बे गासैबो मायानि नामाव जाजोब्बाय आयु आयै आयै मा जाखो होनदोंलै आयै नङा माने माया बोरै गावनि नामाव खालामजोबखो गासैबो मा होनलाबायखो नोंलाय बेफोरखौ सोरां नाथाय बेबायदि बोरै जानो हाखो बेनोथ'लै आबा सानबाबो साननो हायासै आङो जोंलाय मारै जोंनि न'खौ गारनानै थांनांगौ जाखो मारै बिबायदि नाम खालामनो हाजोबखो आफानि आदानि आंनि ओमफ्राय आइनिबो गासैनिबो साइन खालामनाय दंजोबोलै ओमफ्राय जोंथ' बेबायदि जेबो खालामाखैमोन माथो नोंसोर जुदि बिदि खालामाखैबा अब्ला मारैथो बिदि गावनि नाम खालामनो हाखो बिलाय नोंसोर अबेबा पेपारफोराव साइन खालामदोंमोन नामा जायखिजाया माब्लाबाफोर बिदिथ' नङालै जुरि मालाबाबो खालामखायाखैनो जोंथ' नायखागोन ना खालामबाबो बोरैथो डाइरेक्ट बिदि सैनो हाखो बिलाय र' साइनाथ' खनसे खालामदोंमोनलै आबा बै समाव जे नोंसोरो जेलाव थांदोंमोन ना बे टाइमावथ' जोंनिफ्राय साइन लादोंमोन ना बे नोंनि नोमानिफ्रायबो आंनिफ्रायबो नोंनिफ्रायबो नोंदानिफ्रायबो आंथ' सोरां बिनि मोनसे सर्ट दंखायोमोन माथो पेपाराव साइन खालामब्लासो नोंसोरखौ हगारगोन होननानै बास बाथ्रायानो खोथाम अब्लाथ' बे फाव फान्दायनानैसो लादों नाथायथ' ओमफ्राय दायो आं बिदि होननानै सानथाराखैमोन मालाबाबो माया बिहामजोखौ बेखायनो साइन होनो बाखाथारदोंमोनलै आं आफा दा नुबायना मा जाखो नाथाय बै टाइमावबो ओरैबायदि प्रब्लेमाव फासिबाय नोंसोरखौ जेलाव हरबाय बियो नंखायावनो आरो जेलनिफ्राय ओंखारनायनि सर्टआबो बेफोरबायदि खालामनानै दा नायदो मा खालामखो जोंखौसो होखारलायबावदों नामा न'निफ्राय एसेबां गाहायाव गोग्लैनो हायो बे मानसिया दाथ' जुदि बेबायदि जादोंबा समाथ' नांखासिगोन जोंनोबो नाथाय नों दुखु दाजा सोरां र' माबा मोनसे लामा ओंखारगोन ना नोंदियाबो मा होनबावनो गैया मानसियानो जेबो हुसानो गैया जुमाय लोंनानै न'आव मा जालांदों बिहा मा जालांखो दिनै बेखायनो सिखाथारालै आं बे हिनजावखौबाथाय नुबायना आफा जोंखौ मा खालामखो बियो औ आबा सना मानिफ्राय मा जालांथारखो होमबा आंनि जिउआ थांना थानोबोथ' बोरै जेबो मोजां जानायखौनो नुहुरासै माथो आङो आयै जायखिजाया आं थाब्लाबो थायाब्लाबो नोंसोर आंनि थाखायनो दुखु मोनखानांगोनखा मोनखाबायानो आरो गासैबो आंनि थाखायनो जाजोब्बाय आंनो सोनि खोमा बिराद सोनि आङो जाय न'खरा दुखु आरो असान्थिनि अनगा जेबो लाबोनो रोङासै आंथ' दायो आंनि फेमिलि आइ आफानि थाखायसो जोबोद दुखु मोनसिनदों आङो आंनि थाखायनो गोबां खोथा खोनासंगोन जासिगोन ना नोंसोरो लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दिनै आरोथ' बयबो भिडिअखौ थाबैनो लाबोनो थाखाय खावलायो नाथायबा एखनबा समाव हास्लाबा आरोना लोगोफोर माखासे आगैमोनाबो बुंहरो भिडिअ होनाय टाइमा एसे लेट जायो आरोना सोलायनो खोन्थाबाय थायो माने भिडिअखौ नेयैनो उन्दुलांलायो आरोना बांसिनानो ओमफ्राय खायसे आगैमोनहा बुंहरलायो 9टा ओमफ्राय 10टा बिनि गेजेरसिमहालागै भिडिअखौ नेबाय थायो आरोना ओमफ्राय बिदिनो लेट जायो आरो आंनिया एखनबा नङा माने बांसिनानो लेट जायो
दे आगैमोन लोगोफोर आङो हानाय मानि जेसेबां हायो थाब आगारनो नाजागोन आरो एखनबा समाव जुदि बांद्राय मोनाद्रायोबा भिडिअखौ होआ आरोना आङो होनाय नंला आरो गोबाव समनिफ्रायनो बुङो भिडिअनि नेनो उन्दुलांनानैसो एखनबा हर गेजेराव सिरि मोननानै नायो एखनबा मर्निंआव बांसिन नायो बिदि बुंहरो आरोना बेखायनो आं बे एबारनिफ्राय आरो माने जुदि हर थद्रायोबा आं भिडिअखौ होला आरोना नेक्स्ट दिनावहाय थाबैनो लाबोनो नाजागोन बेबायदिनो खालामनोसै आङो मानो होनोब्ला नोंथांमोनाबो नेनो एसे उसुबिदा जायोना हरथ'बा भिडिअखौ नायनोबो बारा इन्ट्रेस्ट मोना अब्लाबायदि एसेबां माने नेथाबथारनानैब्लाबो आगैमोना जे नायो नोंथांमोना गोसो गोरबोनिफ्राय बुंदों आङो बयनिसिमबो साबायखर थाबाय दे अब्ला लोगोफोर आं थांथ'दिनि लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडआव